6 शेड्यूल एरियाजों बाउन्डारियाव नांजाबनानै थानाय जेसेबां नन ट्राइबेल गामिफोर दङ दा बे गामिखौ दानख'गोन ओरैनो बुंनाय जादों। दा बे गामिखौ दानख'योब्ला दिनै बिटिसिनि जायनाखि बाउन्डारि बे बाउन्डारिया माने सेन्सिटिभ जागोन। दा दिनै बिटिसिआव जोंहा 3079टा गामि दङ। बे 3079टा गामिनिफ्राय जुदि गामि दानख'योब्ला दा जोंनि बिटिसिआ मा रोखोम जागोन? दा जों हिसाब मोननाय बादिब्ला बे नान बड'फ्रा दाबि खालामदों जे गामि दानख'नाय सुक्ति खालामनाय लोगो लोगोनो दिनै बिटिसिनिफ्राय गासै 1150 गामि दानख'नांगौ होननानै दाबि खालामदों। दा बे 1150टा गामि दानख'योब्ला अब्ला बिटिसिआव मात्र 2929 खान गामि थायो। आउट अफ 3079 माने अनलि 2929 villages will remain। बेल' गामि थागोन। अब्ला जोंनि बिटिसिनि बाउन्डारिया बोरै जागोन, बोरै थागोन? दा आं दा बेखौनो कुइसन खालामो। नों बे गामि दानख'नायखौ बोरैहाय इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बुंखो दिफेन बर'आ बिनि जवाबखौ होनांगौ। आरो बेजों लोगोसे बे 3 पइन्ट साब क्लज 3आवनो होननाय जादों बेयाव जे माने बिटिसिआव गासै माने 60टा समस्ति बारायगोन ओरै होनना बुंदों। दा प्रेजेन्टलि बिटिसिआव 40टा समस्ति दं। बे 40टानि गेजेराव ट्राइबेलफ्रा 30टा रिजार्भेसन दङ। अनलि 10टायाल' गुबुननि। 5टाया जेनेरेलफोरनि थाखाय रिजार्भ आरो 5टाया अपेन। दा 10टायाल' गुबुननि। दा 30टाया जोंनि। दा बे 30टानि जायगायाव जोंनो होखानाय जायगायाव दिनै जुदि 60टा जुदि सिट बारायोब्ला बेसेबां जोंनो होनो नागिरदों दा बेखौ जोङो नैबे 3 पइन्ट साब क्लज 3 बेखौ जों फरायबानो मिथिनो मोनो। दा बेयाव लिरदों जे माने बिटिसिआव सिमा बारायब्ला कनस्टिटुन्सि बारायब्ला गासै 60टा बानायनाय जागोन। आरो बे 60टा जुदि कनस्टिटुन्सि बानायब्ला बिनि जायगायाव 10% हिसाबै ट्राइबेलफोरनो होनाय जागोन होननानै बुंदों। अर्थात 60टा जुदि समस्ति बारायब्ला माने 10% होयोब्ला जोंनो 60टा जायगायाव 6टाल' सिट दोनगोन होननाय जादों। दा 6टा सिट मोनोब्ला जोङो अब्ला बिटिसिआव जोंहा 30टा दंखायोमोन रिजार्भेसन 40टानि गेजेराव। अब्ला दिनै नोङो 60टा बारायनायनि उनाव जों 6टाल' जों सिट मोनगोन बिटिआरआव। अब्ला नों बे बिटिआर सुक्तिखौ बोरै इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बुंखो दिफेन बर'आ। बिनि जवाबखौ दिफेन बर'आ जोंनो होनांगौ। ओमफ्राय लोगोसे 4.4 बेयाव लिरदों बेयाव होदों माने बिटिसिनि एगजिकिउटिभ माने काउन्सिलखौ बिटिसिखौ सालायगोन सिइअआ होननाय जादों। सिइअआ सालायसिगोन। बेयाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि थानाय नंला। सिइअ दा सिइअआ कम्पानियाव थायो। अबेबा माने प्राइभेट कम्पानि इन्डास्ट्रि बेफोराव थायो। ओमफ्राय बे माबायाव थायो पन्सायती राज सिस्टेमाव बे थायो। दा बे सिइअखौ बोरै नोङो मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट 6 शेड्यूलनि एरेन्जमेन्ट बे सेक्रेटारियाव बोरै नोङो जायगा होनो नागिरखो, बोरै इमप्लिमेन्ट खालामफिनखो? जेराव रायजोखौ सासन खालामो आइएस अफिसारफ्रा, प्रिन्सिपाल सेक्रेटारि, जइन्ट सेक्रेटारि, डेपुटि सेक्रेटारि सालायो। दा सिइअ सालायब्ला मा जागोन बियो बे बिटिसिआ? बोरै नोङो कम्पानियाव सालायग्रा अफिसारखौ बोरै बेयाव हरनो नागिरखो? बेखौ बोरै इमप्लिमेन्ट खालामनो नागिरखो? अब्लाथ' बिटिसिआ थालिया। दा दिनै बेखौ दिफेन बर'आ रायजो राजाजों क्लियारिफिकेसन होनांगौ, खुला होफाबाय बे बुंनो हानांगौ। दा जों बेखौ खावलायनाय जायो। आरो बिनि उनाव जों खावलायो नै 4.6आव होनदों जे बिटिआरआ माने डिसिफोरनो पावार हरगोन ओरै होननाय जादों। डिसिफोरनो पावार हरगोन आरो बे डिसिफोरनो पावार हरनायखौ डिसिआ मावफुंनानै बेखौ माने सिइअनो बिटिआरनि सिइअनो होगोन आरो सिइअआ बिटिआरनि सिएमनो रिपर्ट होगोन बिदि होननाय दं बेयाव। दा नों बोरैहाय माने बे 4.6 बादिबा डिसिनो बोरै पावार हरनो हायो? बिटिसिआ बे 6 शेड्यूलआ डिसिजों सोमोन्दो गैया। डिसिफ्रा आसाम गभर्नमेन्टनिसो। डिसिआ आसाम गभर्नमेन्ट आन्दारावसो मावो। बे जोंनि बिटिसिनि कन्ट्रलाव थाया। बेखौ बे बिटिसिनि एकर्डआव लिरनाय दं। दा दिनै नों जुदि माने डिसिनो पावार हरोब्ला अब्ला बिटिआरआ मा पावार थागोन डिसिनाव थाङोब्ला? दा दिनै बे सुक्ति बादिनो दिनै बिटिआरआव मा जागासिनो दं? दिनै डिस्ट्रिक्ट
डेभेलपमेन्ट कमिटिफ्राव दिनै डिसिफ्रा चेयारमेन जायो दा डिसिफ्रा जुदि डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटियाव चेयारमेन जायोब्ला बे इएमफ्रा मा खामानि दालाय बे इएमफ्रा थांनानै डिसिखौ बे चेयारमेनखौ सार होनना बुंनांसिगोन नामा बोरै बुंनांगौ बियो इएमफ्रा बोरै सासे माने डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटिनि चेयारमेनखौ बोरै माननीय महादय बोरै होननांगौ बियो दा दिनै बे सुक्ति गेजेरजों दिनै डिसिफोरखौ दिनै डेभेलपमेन्ट कमिटिनिबो चेयारमेन खालामनाय जाबाय आरो डिसिफोर जुदि पावार हरोब्ला बिटिसिआव खुनु पावार थादोंब्ला बिटिसिआ गावनो खुंनायनि गोहो गैला बिटिसि पावारा जोबनोसै दा गतिके बे डिसिनो पावार हरनाय बे सुक्ति 4.6 खौ मावफुंनो थाखाय दिफेन बर'आ बोरै बुंदों बोरै टाइम बिबावदों प्रमद बर'नो भट होनांगौ होनना बोरै बुंदों बेखौ रायजो राजानो क्लियारिफिकेसन होनांगौ दा बिनि अनगायैबो नोङो नैबेयाव 4.7आव जुदि नोङो माने आसामनि मिनिस्टारफोरखौ माने मोनसे ट्राइपारेट मेकानिजमनि गेजेरजों बिसोरनो दायथ' रायजागोन बेबायदि मोनसे सुक्ति खालामनानै लाबोनो थाखाय दिनै मा खालामदों बिटिसिआव दिनै आसामनि मन्थ्रिफ्रा दिनै बिटिसिनि मोनब्रै जिल्लायावबो दिनै इनचार्ज जानानै दं क'क्राझार माने डिस्ट्रिक्टआव उरखावग्रा ब्रह्मआ बिटिसिनि इनचार्ज डिस्ट्रिक्ट इनचार्ज ओमफ्राय माबायाव चिराङाव अशक सिंघाल बे इनचार्ज बाक्सायाव पीयूष हाजरिका माने माबा इनचार्ज ओमफ्राय अदालगुरियावबो बिदिनो माबाया इनचार्ज बिसिनि मन्थ्रि बे इनचार्ज दा गतिके दिनै नोंसोरो दिनै बे सुक्ति खालामनानै 4.7नि गेजेरजों दिनै मन्थ्रिफोरखौ दिनै बिटिसिनि इनचार्ज खालामना हरजोब्बाय दा बिसोर जुदि साफा साफा जुदि बिटिसिआव डिस्ट्रिक्ट कमिटिफ्राव जुदि बिसोरो इनचार्ज जायोब्ला अब्ला बे बिटिसिनि इएमफ्रा बे 6 सिडुलआ मा पावार थागोन दा दिनै दिफेन बर'आ बेफोरखौ दिनै क्लियार होनांगौ जों बेखौ बुङो आरो बिनि उनाव जों लुबैबावदों नैबेयाव मोनसे 6.2आव लिरदों दा गभर्नमेन्ट अफ आसाम will notify Bodo language in Devanagari script as an associate official language in the state होनदों माने बर' रावखौ एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज खालामनाय जागोन होननानै दिफेन बर'मोना सुक्ति खालामना लाबोदों बे एसोसिएट अफिसियेल लेंगुवेजखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय दिफेन बर'आ बोरै प्रमद बर' माने भट थिनखो दा दिनै बर' रावा नैबे बिटिसि एकर्ड बादियै 8 सिडुल हाबबाय बर' रावा आरो 8 सिडुल हाबनायखाय दिनै बर' रावा बिटिसिआव अफिसियेल रावखा आरो बेबायदि अफिसियेल राव जाखांनायनि उनावबो 2020आव जिथु 8 सिडुल हाबबाय बर' रावा बेनि थाखायनो 2020आव बर' रावखौ आसाम स्टेटनि जेरावबो डिस्ट्रिक्टआव एसोसिएट अफिसियेल राव होननानै दिनै आसामाव बेखौ माने बिल लाबोनानै पास खालामनाय जाबाय दा गतिके दिनै नोङो एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज खालामनांगौ होननानै दिनै बोरै बुंनो हाखो नै जार फले दिनै बिटिसिआव बर' रावा अफिसियेल रावब्लाबो दिनै बेखौ मा खालामदों दिनै आसाम सरकारा थांनाय सेप्तेम्बरनि थांनाय एप्रिल दाननि 7 थारिखखालि असमिया रावखौसो माने अफिसियेल राव घोषणा खालामबाय ओमफ्राय लोगोसे बर' राव आरो इंलिस रावखौ बाहायफानो हागोन होननानैल' बिदि बुंनाय जाबाय आरोखि दा अब्ला बर' रावखौ नेग्लेक्ट खालामनाय जाबाय दा गतिके दिफेन बर'आ बेखौ क्लियार होनांगौ बोरै बे एसोसिएट अफिसियेल रावखौ बोरै माने इमप्लिमेन्ट खालामनांगौनि बाथ्रा बुंदों आरो बेनि थाखाय बोरै प्रमद बर'खौ सापर्ट खालामनांगौ होनना बुंदों बेखौ बिथाङा क्लियार होनांगौ आरो नैबे 7.2आव लिरदों गभर्नमेन्ट अफ आसाम will take effective measures to protect casteland, grazing land and water bodies from illegal encroachment होनना बुंदों बे 7.2आव जेसेबां गभर्नमेन्ट लेन्ड कास्टलेन्ड दं ओमफ्राय वाटार बडिस दं बे गासिबो हाफोरखौ आसाम गभर्नमेन्टआसो गासिबो नायजोबगोन बेंजोबगोन इनक्रोचमेन्टनिफ्राय बेफोरखौ होबथागोन ओरैनो जादों दा दिनै जार फले दिनै आसाम गभर्नमेन्टआ बे हाफोरखौ आवग्रिना लादों आरो जायगा जायगा बायदिसिना खामानि मावफैदों बिथांमोना गावसोरनि गोसोबादि बाहायफैदों दा बेफोरनि थाखायनो दिनै जों रिभिउ मोननो हायाखिसै दिनै माने दैनिफ्राय बेसेबां रेभिनिउ कालेक्सन जायोमोन बे अन्थाइ बालानि बेफोर गासिबो दिनै बिटिसिआ मोना दिनै बे गासिबो आसाम गभर्नमेन्टआव थांजोब्बाय बिसोर रेभिनिउ कालेक्सन खालामो दा दिनै बेफोरबायदि सुक्तिखौ बोरै मावफुंनांगौ होनना बुंदों दा दिनै बेफोरबायदि सुक्ति होनायनि थाखायनो दिनै गभर्नमेन्ट कासा माने रिभारेन्ट एरिया गेजिं फिल्ड बेफोरखौ नोङो आसाम सरकार हरनाय लोगो लोगोनो दिनै गोबां बर' फिसाफोरखौ होखारनाय जों दिनै नुगासिनो दङ फाग्लिझरा पर्बतझरानि बासबारिनि फाग्लिझराव 3600 बिगा हा दिनै माने आदानि कम्पानिनो हा लाफैनो जादों
आसाम सरकारा दिनै बेखौ प्रमद बर'आ दिनै हगारनो थाखाय दिनै नटिफिकेसन दिहुनदों, अर्डार दिहुनदों बिटिसिनिफ्राय। दा दिनै बेबायदि गिलु बालु गाज्रि एकर्डखौ बोरै मावफुंनांगौ होननानै डिफेन्स बर्डआ बुंदों। दा बेखौ क्लियार होनांगौ, जों बेखौ खावलायो। आरो बिनि उनाव आरोबाव जों गोलाव खोथा बुंला, नैबे 9.4 9.4आव होनदों जे जेसेबां माने एनडिपि केडारफोर जेल जानाय दङ, दा बिसोरखौ जायफ्रा हाइनास केस नङा, बे हाइनास केस नङैखौ माने आयेन बादियै बिसोरखौ नायनाय जागोन ओरै होनदों। खिन्थु हाइनास केस गोनां जायफोर दं बिसोर गनायनि बाथ्राखौ जेबो बुङाखै। दा दिनै रन्जन दैमारिया जायफोर गवाखै, दिनै गोबां एनडिपिनि केडारफोर दं जायफोर दिनै जेलनिफ्राय गवाखै आरो गनाय बाथ्रा गैया, बिसोरखौ जेल जाहोनांगौ होननाय बाथ्रासो बेयाव इनडाइरेक्टलि लिरनाय जादों। दा बेखायनो बेफोरबायदि सुक्तिखौ बोरै डिफेन्स बर'मोनहा इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै दिनै प्रमद बर'खौ सापर्ट खालामनांगौ, माने 5 बोसोरनि थाखाय सुजुग होनांगौ होननानै बोरै बुंदों, बेखौ दिनै डिफेन्स बर'आ बिदि क्लियारिफिकेसनखौ होनांगौ। जों बेखौ दिनै फुरायै रायजो राजा जानानै जों मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बिथांखौ बुंदों आरो बिथाङा बेखौ सानथामनि गेजेराव होनांगौ। आरो बिथाङा बेखौ जुदि रिप्लाइ जुदि होनो हायाब्ला, बिथाङा बे दानि बे फैसा रानलाबायनाय एबसुन सेंग्राफ्रा ओमफ्राय इउ पि पि एल जानानै केम्पेइन खालामनाय बेखौ बन्द' खालामनांगौ। बेखौ होनो हायाबा आरो बिनि उनाव नैबे माखासे जानाखि माखासे एग्रिमेन्टफोर दङ, बे पेकेजफोर, बे पेकेजफोराव जों जेबो बुङा। माने पेकेजफ्रा माने गभर्नमेन्ट थायोब्ला, गभर्नमेन्ट सालायोब्ला बे पेकेजफोरखौ जों ओरैनो मावफुंनो हाखायो। गथिखे दिनै बेखौ जोंहा बिनि सायाव रिप्लाइ बिनाय एबा जोंहा रिप्लाइ जों लुबैनायनि बाथ्रा गैया। दा जों जाखिनि बाथ्रा बुंबाय बे बाथ्राखौ जोङो डिफेन्स बर्डनाव खावलायबाय, बिथाङा जाहाथे रिप्लाइ थाबनो होयो। आरो लोगोसे जों रायजो राजाखौ खावलायो, रायजोफोर बे दिनै बिटिसिआ जोंनि थाखाय माने थैस' थांस', बे बिटिसि पावारखौ जों हगारनो हाया आरो बे बिटिसि पावारखौ जों जेरैबाबो लाखिनांगोन। आरो बे बिटिआरआव जेबो पावार गैया आरो बे बिटिआरखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामोब्ला, बे बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामोबा जोंनि 6 सिडुल थानाय नङा, जोबगोन। जोंनि मोनखानाय जायनि खमथा बे जोबगोन। बेनिखायनो फैगौ जायनाखि बिसायख'थि जागोन, बे बिसायख'थियाव जों बयबो बे बिटिसि सुक्ति खालामग्रा, बिटिसिखौ जाय गाबथाग्रा, जों बेनो भट होनो थाखाय जों बयबो खावलायो। नांगोल सुबायाव भट हो, जोंबो खावलायो। आरो बेयाव बिजेपिनो जों भट होनो नाङा। बिजेपिया दिनै जोंनि बिटिसिनि पावारखौ दिनै मोनफाङाव लांगासिनो दं। दा दिनै बिजेपिनिनो एमपि दिलीप शइकिया, जाय दिलीप शइकियाखौ डिफेन्स बर'आ माने एबसुनि प्रेसिडेन्टआ एर'प्लेन गाखोलायनानै दिनै बर' फिसाफोरखौ भट होनांगौ थिनदोंमोन, भट होदोंमोन आरो भट होनानै देरहादोंमोन बे बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै। दा दिनै बे दिलीप शइकिया दिनै उल्था बुंगासिनो दं जे मोननै गोहो थानो मोना, बिटिसि 6 सिडुल थानो मोना होनना बुंदों। आरो लोगोसे ट्राइबेल बेल्टआव थानो मोना होनना बुंदों। आरो लोगोसे हा हुनि खमथा बयबो मोननांगौ बे बाथ्राखौ बुंदों। बयनोबो इकुवेल राइट्सखौ होनांगौ ओरै होनना बुंदों। दा बेबायदि मानसिखौ दिनै बोरै जोंनि डिफेन्स बर'मोनहा बोरै सापर्ट खालामखो, जों बे गिदिर मोनसे कुइसन थाबाय। आरो जोंनि रायजो राजाफ्रा खुनु बिजेपिनो भट नाङा। बे बिजेपिया जोंनि 6 सिडुल खमथाखौ मोनफा मोनफा दिनै फोजोबबाय। बेनिखायनो रायजोफोर जों बिसोरो खुनु लिंक लानो नाङा, बिसोरखौ जों सापर्ट खालामनाङा। आरो लोगोसे जायफ्रा दङ दा बेयाव बिसोरबो ओंखारबोनांगौ, बिजेपिनिफ्राय ओंखारबोनानै दिनै बे बिपिएफआव फैनानै जइन खालामफैनांगौ, सापर्ट खालामफैनांगौ इलेक्सनाव। जों बेखौ खावलायो। बिटिसि बासायनो थाखाय, नैबे बिटिसिखौ बासायनो थाखाय बयबो रायजोफ्रा ज' जानांगौ, जों बेखौ खावलायो। आरो लोगोसे कंग्रेसआव सोरबा दंब्ला बा गुबुन पार्टियाव सोरबा दंब्ला बिसोरबो बे बिटिसिखौ बासायनो थाखाय फैनानै ज' गाबथाफैनांगौ। नङाब्ला जोंनि बिटिसिनि खमथा जोबनोसै, जोंनि पावारा जोबनोसै। रायजोफोर जोंनि जायगाया थै दान होननानै मोननाय, जों जिउ गारना मोननाय, जों गोबां सेक्रिफाइस जों मोननाय बिटिसि बे थानाय नंला। बेनिखायनो बयखौबो आं खावलायबाय, बयबो जाहाथे फैगौ इलेक्सनाव ज'नो जाहाथे बिटिसि बासायनो थाखाय जों नैबे नांगोल सुबायाव भट होनानै देरहासार खालामो, आं बेखौ बयखौबो खावलायहरो।